साबसिनै जों मान होनो रोङाखै बे जाहैबाय बिजय बाग्लारिनि खन्थाइ। बिजय बाग्लारिनि आंनि अनजालिया मोसाफारि खन्थाइयाव साइक'एनालिसिस दङ। जों दाङा गैया गासिबो। बे साइक'एनालिसिसआ जाहैबाय मा? आंनि अनजालिया मोसाफारि होननायाव बिजय बाग्लारिया गावजोंनो दावहा होगोन। माब्लाबा मोसाफारि जादों, माब्लाबा अनजालि जादों, बिनि गोसोनि सिङावसो नांलायनाय। बे नांलायनाया आंनि अनजालि मोसाफारि दङ। बिजाबखौ बहा दं आं मिथिया, बेखौ सावरायथारनांगौ। मानो होनोबा आंनि अनजालि मोसाफारि सोदोबावनो हारिमुआ भर्ति दं, हाउसफुल हारिमु दंबाय। टिकानि सिगां 1994-95 निफ्राय दासिम 30 बोसोरानो जाबाय, 30 बोसोरानो जाबाय। बेनि मोनसे इभलिउसन, गुस्लायनाय दंमोन। बे गुस्लायनायखौ एसे जोङो स्टाडि खालामनांगौ मोजां। जों स्टाडि खालामनाया गोख्रों जादों। बे जाहैदों 94-95 आव आं क'क्राझाराव फैजेनबा जोंनि खन्थाइफ्रा खालि आय' बर'मोन। गासिबो आय' बर'। जिउ गारगोन हारिनि थाखाय, थैगोन बेबादिल' गासिबो। दोनफ्रोमबो खन्थाइया आय' बर'बो। आं आय' बर' होनो आरो बिदिखौ पेट्रियटिक सं नालाय। बे आय' बर'खौ गारनानै दिनै दोंसिम गैला आय' बर'आ। दिनै सोलायजोब्बाय। सोलायनानै आं दहाय होनदों बै बुंबाय आं दहाय बिजाब दिन्थिदोंमोन। बे बिजाबखौ नांगोन। बे बिजाबा नाथाय बेयो एकदम रिसेन्ट, मस्ट रिसेन्ट ट्रेन्डनि खन्थाइ बेयो जादों। बे खन्थाइयाव रायथाइबो नंजोबा, खन्थाइबो नंजोबा, सल'बो नंजोबा, बेबायदि धरननि स्टाइल। बे स्टाइलखौ जोंहा सोलोंनांगौ दंसै। मानोना आं जेब्ला खन्थाइ फरायो आंथ' एसे ओरैनो रोंलागिदा आरो खावब्ला खावब्रि थाङो। बे खावब्ला खावब्रि थांनाय समाव नुदों इंराजिनि जिथु खन्थाइ, जों जायखौ फराया बारा, बांला खन्थाइया बिनि बोसोर 50 उन, 50 years late। असमियाया एटलिस्ट 70 years late। माब्रै? बाङालिफ्रा इंलिस फरायो। इंलिस फरायनानै बेखौ बांलायाव लाबोजाया डाइरेक्ट। बे पस्ट मडार्निज्मआव दहाय होनदोंमोन। बे खन्थाइफोरखौ बांलायाव लाबोयोबा इंलिसनि टेस्टआ बांलायाव फैबा थावा जायो। कालसारखौ गाननो हायाखै बिसोरो। दाबो सफैयाखै बांलायाव। बिदिनो साफा सानै गोगोम फैबाय, कमप्लिट महराव फैयाखै। बेनिफ्राय बिसोर जेब्लानाखि हारिमुआव थिसननो हागोन, हारिमुआव थिसननाय लोगो लोगोनो बिसोरो दानि खन्थाइखौ हमनो हागोन। नाथाय महरफ्रा सोलायगोन बांलाया। बांलाखौ आङो 50 बोसोर इन्टारनेसनेल लेभेलनि मुलुगनि जिथु खन्थाइ लेभेल, दाथ' हिसाब गैयै ट्रेन्ड सोलिगासिनो दं। बेबो मोनसे ट्रेन्ड। बे निग्र' हिन्जावनि खन्थाइ बे क्ल'डिया रेंकिन होननाय। दा बेबादि गोबां दं। आफ्रिकानि खन्थाइगिरि दङ साब्रैसो। गाव गावनि हारिमुखौ लानानै लिरनाय। ओमफ्राय मार्गो होननाय दं, निउजिलेन्डनि मावरि खन्थाइगिरि। लाटिन आमेरिकानि खन्थाइगिरिफोर दं। बिथांमोननि खन्थाइफोरखौ फरायोब्ला बोरैबा एसे आलदा मोनो। मानो आलदा मोनो? लाटिन आमेरिकानि जारिमिना एसे आलदा। जों गोरोबनो नागिरो। बिसोर दाबो टेररिज्म, एक्सट्रिमिज्म बेनि सिङाव थांनानै दङ। आरो बेनिफ्राय इराननि बांगाल खन्थाइगिरिफोर दं। बिसोरबो थाखोमा खोथा दोनखोमा लिरखोमानानै गुबुन महरनि खन्थाइखौ मोनगोन। दा बे धरननि ट्रेन्ड बा दाहारफोरखौ जोङो गोथौङै मोननाय नङा एसे फराया। बाङालिफ्रा फरायदों, बिसोरहा फेसिलिटि दङ। बाङालिफोर फरायखांनायनि उनाव असमियाफ्रा फरायफैयो। असमियाफ्रा थारमाने मोनसे बाथ्राखौ आं बुंनो लाजिया, बुंनो सोरबा लाजिगोन, सोरबा लाजियाबो। खारन जोङो जेब्लानाखि राव सोलायो, इंराजिनिफ्राय जों हाया राव सोलायनो। वाइ
माब्लाबा फ्रेन्स थुनलाइखौ इंराजियाव राव सोलायो फ्रेन्सखौ इंराजियाव राव सोलायो इंराजिनिफ्राय बांलायाव फैगोन बांलानिफ्राय असमियाव फैगोन असमियानिफ्राय जों लागोन स' बे मोनसे कालचार बारबोखो फ्रेन्स कालचार बारबोनांबाय फ्रेन्स रावनिफ्राय इंलिश कालचाराव फैबाय इंलिश कालचार बारनानै बांला कालचाराव फैबाय बांला कालचार बारनानै असमिया कालचार फैबाय असमिया कालचार बारनानै जों बर' राव सोलायबाय बेवहाय ओंथि गोमायो दा गामियाव जोंना रायलायो आं दाना जोंनियाव थांसै आइजो ओंखारबायहाय मा होननाय जादों बैसो जाबाय नङा बे जाबाय कालचारेल मिनिं आइजो ओंखारनाया जाहैबाय लिटारेल मिनिं लिटारेल माने सोदोबनिफ्राय सोदोब गोथौनि ट्रेन्सलेसन आइजो ओंखारनाय होननाय लोगो लोगो जों बुजिगोन बे आइजो ओंखारनाय होननायखौ सासे असमियाया सोंग्रोगोन व्हाट इज आइजें बेनिफ्राय आइजें जाया दाउ आथिङाव एक्सट्रा ओंखारनाय मोनसे दा बे जे आथिंजों ओंखारदों बे असमियाखौ बुजिनाय नङाना आइजें ओंखारनायखौ हागोन हाया हारिमुआव बुङो जावले होननाया बेनो हारिमुनि ओंथिखौ राव सोलायनो हाया बेनिखायनो असमिया नोंथांमोना फरायनो हागोन अजित बरुवानि जेनराय 1952 आङो खेबबासो सोलायबाय मोनसेबो गोरोबा मानो गोरोबा हारिमु नागिरनानै जेब्ला नों थांगोन हेमपुस नागिरदों ओरैबायदि माखासे सोदोब दं बे सोदोबफ्रा 8टा 9टा 10टा मिनिं दं बबे खन्थाइयाव बबे मिनिंखौ होनो जोंलाय दा ओंखायनो जोङो जेब्लानाखि खन्थाइ लिरो आङो खन्थाइ लिरग्राखौ फोरोंनो हाया फोरोंजाग्राखौ जिनिसखौ नङा बियो नाथाय जों जेब्ला लिरनो हास्थायगोन माल्टिपल मिनिं गोनां बुरजा मिनिं गोनां सोदोबखौ जेसेबां जों सायख'गोन जोंनि खन्थाइफ्रा हारिमु भरा हारिमुआव गोदोनाय हारिमुआव गब्लंनाय खन्थाइ जागोन बेखौ प्रसेनजित ब्रह्मनि खन्थाइखौ एसे मोनगोन इसान मुसाहारि खन्थाइखौ मोनगोन आरो बेनिफ्राय आङो साबसिनै जों मान होनो रोङाखै बे जाहैबाय बिजय बाग्लारिनि खन्थाइ बिजय बाग्लारिनि आंनि अनजालिया मोसाफाख्रि खन्थाइयाव साइक' एनालाइसिस दङ जों दाङाखै आरो बे साइक' एनालाइसिसआ जाहैबाय मा आंनि अनजालिया मोसाफाख्रि होननायाव बिजय बाग्लारिया गावजोंनो दावहा होगोन माब्लाबा मोसाफाख्रि जादों माब्लाबा अनजालि जादों बिनि गोसोनि सिङावसो नांलायनाय बे नांलायनाया आंनि अनजालिया मोसाफाख्रियाव दङ बिजाबखौ बहा दं आं मिथिया बेखौ सावरायथारनांगौ दं मानो होनोबा आंनि अनजालिया मोसाफाख्रि सोदोबावनो हारिमुआ भर्ति दं हाउसफुल हारिमु दं बेहाय ओंखायनो बिजय बाग्लारिनि खन्थाइखौ जोङो एसे नोजोर होफिननांगौ दं बेनिफ्राय अजानि खोथा दङ बे गपिनाथ ब्रह्मनि लिरनायाबो गोगोमथार ओंथि भरा जायो दा जोंनियाव जों सारा लाइनाव थांगासिनो दं बियो एसे फांफुं खालामो एसे खाथिबावब्ला साबसिन जाबावगौमोन थान्दाब्लासो खालामनोसै रोंनायाथ' दंखागौ सरजाबबो एसे सरजाब एसे एखमबा फेस्लाव थांनो नागिरो फेस्लाव थांनो नाङा दाथां सिगाङैना बे उनाव खामानि होगोन ओमफ्राय फिथिखाया हरानना सम ओंखारनाया खम जायो नांगौ जोंनो खारन हारिमुनि खोथा गैयाब्ला जेसेबांनि थाङा जों जेसेबांनि नेसनेल इन्टारनेसनेल ना गावखौ लेक्सार होआ जों जेबो जाया खन्थाइया इन्टारनेसनेल जाया आंनि नोजोराव गोरों गोराफ्रा मा होनो आं मिथिया इन्टारनेसनेल सोदोबानो जाया खन्थाइयाव आंनि खन्थाइया जुदि रोदा गैयाब्ला हारिमुनि रबीन्द्रनाथ ठाकुरनि खन्थाइखौ फराय किंकिनि होननाय मोनसे सोदोब दं बिराद गोथाव सिनायाव नङा किंकिनिया मा गांग्रिं फिसा मोसाग्राखौ मोसाया होनबा मुजुरा मोसानायाव थायो बे किंकिनिखौ जेब्लानाखि माबाखौ गीताञ्जलिखौ राव सोलायो बिनि मिनिंखौ मोनाखै इंलिसाव
मोनखानायखौ मोनखाया गिनाय न'आव गैयाबा दा बे हारिमुआव गैयासिनो बिनि थाखायनो आं बुंगोन जोंनो नांगौ दा नाफाम सोदोबखौ जों जेब्ला बाहायगोन इंलिसाव राव सोलायजाबाय बांलायाव दोनफा रोङि मोनगोन जों सुखि होनब्लासो सोलिगोन खिन्थु नाफामथार होनोब्ला जेब्ला नाफामनि लिटारेल मिनिंआथ' बे ना बुंनाय खिन्थु नाफामथार होनोब्ला बिनि जिथु इन्टारनेल मिनिं बा जिथु माने अरिजिनेल जों जायखौ होनो माब्लाबा नाफाम बुजायनो जों नाफाम लिराना दस्रा मोनसे मिनिंजोंसो नाफाम लिरोना दा बेबादि ओंथिखौ नांगौ दाना बिनिफ्राय आं जिबनानन्द दासखौ जावले होनबाय थायो बिनि खन्थाइयाव बांलादेशनि बरिशाल जिल्लानि 100% मिथिंगायारि सावगारि दं बेखौ राव सोलायनो फैनानै नर्थ बेंगलाव मिनिं मोना ओरैबायदि गोरा जिबनानन्द दासनि खन्थाइया बरिशाल जिल्लानि मिथिंगाया जे दं बे नर्थ बेंगलाव गैया दुधनै ओनसोलाव जाय दुधनै ओनसोलनि सोरबा खन्थाइगिरिया जे दुधनै ओनसोलखौ लानानै दैमाखौ लिरनानै खन्थाइ लिरोबा जोंनाव उल्था जाबोगोन फिनावबो गोथैखौ खर'साया साहासो खालामो जों खोलाहा खालामो बिसोरनि खन्थाइखौ जों फरायहैयोबा गोथैया जेब्ला साहा खर'सा जागोन जों एसे बारदावगोन दा बेफोर बाथ्राखौ जों एसे नायसोमनांगौ थांबाय थानांगौ खारन मेचिउरिटिया फैनो सम नांगोन बाव नांगौमोन जों सानो जों मेचिउर जाबाय जायाखै गाज्रि दामोन गोबां गोरा जाबाय सानो जायाखै जों मानो जायाखै जोंनि खन्थाइखौ जेब्ला जों फरायगोन सोरबा राव सोलायगोन 90% खन्थाइया लिटारेल मिनिंजों राव सोलायजायो कालचारेल मिनिंजों राव सोलायनाङा गुबुन रावाव बिनि थाखायनो आं बुंदों जों मेचिउर जायाखै सोरबा दुगा बुङोब्ला जोंहा बुंनो हाया आं जावले बुंबाय थादों जोंहा सोलोंनांगौ हाजोबाखै जों हायाखै मानोना हारिमुनि जिथु गुदि बाथ्राफोर बे गुदि बाथ्राफोरखौ जों मोनहाया जाया मोनबाय थादों जायनि खारनाव दङ दा गबिन्द बसुमतारीनि हारावनि साइकेल बिथांमोना निश्चय फरायबाय सोरबा बे हारावनि साइकेलाव सावथाल आरो बर'नि जिथु अनलायनाय गबिन्द बसुमतारी बिराद मोजां सावगारि होदों बेबादि सावगारि होनानै जोंनावबो गैखाया बिराद खम थागोन आरो बेनिफ्राय मोनसे इन्टारेस्टिं सल' DRPLनि साख्रियावला हिन्जावनि देलायनायखौ बिराद मोजां लिरदों नोंथाङा फराय मोनगोन आरो बेनिफ्राय LP स्कुलनि सासे भेन्सार स्कुल मास्टार LP मास्टारनि गथ'नि नेरसोन दाउस्रि होननाय सल' मोनसे दं नोंथांमोना फरायना फरायाखै आं मोनसे हारावनि साइकेलखौ फराय सेन्देलजों फैनाया सार जुथाजों फैनाया दाउस्रिया एसे एडाल्ट दं फेना गुदाम गैला बेना सिबाय ओंखारबाय थायो बे दाउस्रि ओंखारबायलै होनो बे माबा बुजिबाय सार दाउस्रि अजितखौ होनबाय दा बाथ्राया बेनोसै जाहैबाय आं खावलायगोन जावले जिहेतु फिथाइया मोनसे थोरफोआव थांबाय जों आरो बर'निफ्राय बारै बे स्टेजाव फैबाय स' जोंहा नैबे हारिमुनि जिथु मिनिं गोनां खन्थाइफोर बेखौ नोंथांमोनहा आवगायबावगोन बिजय बाग्लारिनि खन्थाइखौ एसे फरायनो आं खावलायबाय मानोना बे गोनांथार जों सारा फांसन खालामाबा आवगायबावगोन एसे बेखौ बेलांथामजों लाइफाव फैथारो खिन्थु जाथारो बेना हारिमु गोनाङाव ओंखायनो बिदिया बिनिखौ नांगौ आरो बे खन्थाइखौ साफायनांगोन बिनिखौ दा जोङो लिटारेल मिनिंखौ गारनोबो नाङा खन्थाइयाथ' जाजोबो बयनाबो खिन्थु खन्थाइनि जे मिनिं थायो फार्स्ट लेयारा जेब्लाबो लिटारेल मिनिं सेकेन्ड लेयारा जाहैबाय खन्थाइगिरिया बुंनो नाजानाय मिनिं थार्ड लेयारा जाहैबाय सोरनि सावरायग्रानि मिनिं होनो बेखौ जिखुनु टेक्स्ट होननानै खन्थाइफ्रा
मोननै थायोनो राइटारलि टेक्स्ट रिडारलि टेक्स्ट रिडारलि टेक्स्टआ जाहैबाय फरायग्रानि लाइथुन बेवहाय सेकेन्ड मिनिं थाया राइटारलि टेक्स्टआ जाहैबाय लिरग्रानि लाइथुन जेराव लिरग्राया गावनि गोसोखौ थिसनो गतिके मा बुंनो सानदों लिटारेल मिनिंनि एक्सट्राबाबो बेवहाय थादेरो सावरायग्रानिया जाहैबाय बियो मा नागिरनानै मोनो साप'ज थुनलाइ जेब्ला बे सावरायगोन जीवनानन्द दासखौ जेब्ला सावरायगोन जीवनानन्द दासआ मा होननानै मा बुजिनानै लिरदों बेखौ मिथिया बा मोनथिगौब्लाबो थोआखै बियो संसारनि बायदिसिना टेक्सनिफ्राय लाबोनानै बिनि मिनिंखौ नागिरगोन हारिमुजों थांना नागिरगोन बै समनि जारिमिनजों थांना नागिरगोन बै समनि समाजाव थांनानै नायगोन बै समनि रायजो जानायाव थांनानै नायगोन पलिटिक्सनि गासैबो सरजाबजोबनानै जेब्लानाखि बे खन्थाइखौ स्टाडि खालामगोन बे जाबाय थार्ड लेयार अफ मिनिं अफ द पोएट्री दा बेनोसै दा जोङो जोंनि खन्थाइफ्राव सेकेन्ड लेयार गोनाङा मेरलाखा थार्ड लेयारा जोबोद गेसें दं जों नायसनाखैबा जोंनि नोजोराव गोग्लैयाखै बेखौ नांगोन आरो मा बारा बुंबावगोन बेंबाय सानसेखौ थाबाय खिन्थु आं दिनै बिराद गोजोननाय मोन्दों जों साबा सल'जों थानांगौ फिथाइया दिनै बुरजा थाबाय वेलकाम आं गोजोननाय मोनबाय